साखिनायनि हाबाफारि टाइम मोनफैबाय लोगोफोर गायनाय मानाय दिनैसो नै मानसियाबो अमा रखम जाजोबलांबाय हाबानि अमा ना जायै जायै आरो दिनैबो अमा बिथै नाजों मैथा संनो नागिरदो दायो नोंथांमोना नुलांबाय थागोन आरो जोंहा जानायखौ मैया जिबौनि सिमां नुदो सिक्रा बाजोआ माबा लांनाय सिमां इमान लेथ्रा सिमां नुदो आं नोंजोंबाय आव आव अमा बेदरजों नारजि गुड मर्निं लोगोफोर आंनि नैबे माथो थरायनायजों नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय मानो होनोबाथाय जोंहा मोनसे हाबा दंमोन नालाय हाबाया माने फिसाबाबो ओरैबायदि गेदेर इनिफ्रायनो आंनि मेगन थाइसेखौ नोंथांमोना बुनाय रखम नुदो मैया ओरैबायदि जादों माने हाबानि माल बुस्थु होनो थांनायाव पिलपिलादो होनो थांदोंमोन आरो इनिफ्राय बिदिनो अकस्मातनो माबा बार नांनानै एक मेगन थाइसे ओरै बुजोबदोंमोन आंना मेगन फिथाइयाबो बुदो ओमफ्राय नैफोरबायदिया ओरै सिब्र' सिब्र' जालायनाय बुदो ओरैबायदि खस्थ' मोन्दों भगबान ओमफ्राय द्रप होनानैसो दा माने एसे माबायाव दंथ'यो दा बुनाया खारबाय एसे दंबावो ओमफ्राय आरो लोगोसेनो माथोआ गगा मोननायजों मोसानायाव गाबख्रावनाय होख्रावनायजों इन्टारेस्टनो माने होख्रावनाय ओरैबायदि ओमफ्राय दा नै माथोखौ ओरैबायदि खस्थ' मोन्दों गारामाखौ लोगोसेनो आरो बिदिनो गगा मोन्दों नालाय ओमफ्राय थरायनाया जोंहा दिनै मैथाजों ना जागोन ओमफ्राय आरोबाव लोगोसेनो अमा थैदो अमा बेदर अमा बिथै जागोन नै बाह माथो बुंजा मानसियानो हो न' लिरदोंमोन न'आनो लिरखांबाय दसेनो बबेनि न'खौ लिरखो नोंलाय इसुंखौ बाह नुबाय बेरेफुंजानो माने जोङो न'आव गैया खानथामसो जादों मा खानथामना खानब्रैसो जादों मा खैदिन जानाय थांलाय फैलाय जादों खालि सुरजोबबाय आं मोदाय माखा जादों मैया जिबौनि सिमां नुदो सिक्रा बाजोआ माबा लांनाय सिमां इमान लेथ्रा सिमां नुदो आं इसुंखौ लिरखाबाय आङो माने थरनाया मायबा मोनसे सिमां बया नुबानो माने इसुंखौ लिरग्रोखायो आरो बेरेफुंजा थिनानैनो ओमफ्राय दाना जोङो मैथाजों ना जागोन नै आं फोनाय मैथाया रज'नानै माने राखेब जाना दं बिराद गोखै जागोन खोमायो अखा हाना होबाथाय थानो बारायगोन नायो बेनिफ्राय माने ओरै गय बागान दङ ओमफ्राय नै आलु बमब्रा नै जाबाय आलु बमब्रा रोदोमबोगासिनो नैबो आलु बमब्रा नै माने बारियावनो गायनानै जानायनि थान्दामोन आरो बाजाराव आं मोनसे बुस्थु लायनो गोनां दंमोन मोनगोन आं ओइ आंना एकाउन्टआ मायबा जादों खोमा फैसानि जिर' जाना दं ओमफ्राय फैसाखौनो अमा बेदर लाबोनायावबो ना लाबोनायावबो होबोनो मोनाखै आं 100 नामा दंमोन आंनिबो फैसा लांदोंमोन नामा बे नोंहानिफ्राय फैसा लांदोंमोन आं बे एकाउन्टआनो जिर'सो फैसा लांदोंमोन नोंलाय 500 ओमफ्राय दा मा जागोन नायनांगोन दायो ना नेटफोरसो गैया नेटफोर गैयिनिसो जादों खोमा कलबो जाथ'वासं एख' जाथ'वासं माबोरै बिदि जाखो आं पात्ताखौनो मोनाखै ओमफ्राय बाखिसो लाना फैजोब्बाय आं दा माल माखाखौनो दे तामाम गोथाव जागोन दिनै माने ओमफ्राय आरो लोगोसेनो दिनै थाइजौ जानांगौ थाइजौ गोरलै तामाम हिटनि जागोन लोगोफोर नेबाय था बापरे बाइक सुनाया मा जालायदों नै गांगाटपाया नाय लोगोफोर बोसोरसे जानोसै माने गारिखौनो सामलाया दिनैसो माखौबा सुदो सलायगासिनो रेसानो गैया हाबायाव थांलाय फैलाय माल लायनाय मानाय दिनैसो नै मानसियाबो अमा रखम जाजोबलांबाय हाबानि अमा ना जायै जायै आरो दिनैबो अमा बिथै नाजों मैथा संनो नागिरदो दायो नोंथांमोना नुलांबाय थागोन आरो जोंहा जानायखौ फारसेथिं गांगाटपानि जिखौ सुजोबना होदो आङो दिनै मानो होनोब्ला हाबायाव गाननानै आलाय सिलाय जाजोबनानै दंमोन माने न'फोरखौबो इदिनो लिरस्रांबाय आङो नै माने गोसोफोरखौ स्रां मोना आरोना न'आव थाथारनो मोनाबाथाय न'खौ लिरनानै हाबनो मोनाबा खान्थि मोना ओंखायनो लिरस्रांजोब्बाय आङो नै इसुंखौ लिरनानै सिल खालायना दोनदो आङो ओमफ्राय फारसेथिं नाखौ सुनानै दोनदो दायो दसे उनाव आं संनोसै गारिखौ सुखांबाय लोगोफोर सान्दुङाव फोरानबाय दसे इनिफ्राय थरायनाया माने मोननायनि हाबाफारियाव खालामबायानो आरो माने अमा बिथैखो नै वाव जानांगौल' नै खात्रा रोंगोलै थरनाया देन्जार आरो लोगोसे नैखिजा ना दङ नैखिजा मैथा दङ ओमफ्राय नै आलु बाथोन वाव गेस गैया गेसखौ मोननो कारने 15 दिन नांबावगोन लोगोफोर मानो होनबाथाय 45 days ना 35 daysआवसो मोनो मिथिबाय 45 days ना 35 आवसो माने नों मोनफिनगोन खनसे लायबाथाय नोङो माने 45 daysखौ नेखाथारनांगोन ओरैबायदि रुल जानानै दं दा
ओमफ्राय तामाम हिट जाखादों नों अरे बापरे डेन्जार हो दै हो फाइनालाव फैबाय एबार फाइनाल डिसिसन खातरनाक दे संबाय था आं दुगैनि दानिया साखिनायनि हाबाफारि टाइम मोनफैबाय लोगोफोर वाव खातरनाक ग्रेभि दरनै लाबाय ओमफ्राय नैयाव साखिनोसै खात्रा जायो लोगोफोर माने बिराद गोबाव जाबायमोन आरो अमा बिथै जायैया गोबावसैमोन बोसोरसेसो जानोसै बिखाखौ मोनासै बुस्थुआ बिखाबो लाबोदोंमोन आङो मोनासै बेनिफ्राय माने बेफोरबायदि बुस्थुखौ माबायदियाव जानाय जायो मिथिगोना बायना जानायाथ' ओरैनो खमखा बेनिफ्राय गामियाव हाबाफोर जाबाथाय अमाफोर बुथारलायनाय हाबाफोर जाबाथाय बेरेफुंजानो मोनजायो बिदि टाइमावल' माने मोनजानाय रखम जायो आरो दा गामियावबो हाबा जाथ्राखै अमा बुथारलायनाय हाबा जाथ्राखै नालाय बेनिखायनो मोनजाथ'वाखैमोन बेखायनो बायनानै जाफैबाय आरो आं लुबैनायखाय जानोसै दाना साखिनि बिराद गोबावनि उनाव दिनसो अमा बिथै जा न'आव जा सङै जा The next day. अखा बोथोरनि सारायाव दाउदै लोगोसेनो आलु सायगासिनो आं लोगोफोर माने अखा बोथोर आरोना दिनै न'आव रावबो गैया सानफ्रोमबो रावबो गैयैयानो जाखायो जोंहा माने बिदिनो मानसि महरै जोनोम लाबाय जेब्ला मानसिया माबा मोनसे नङा माबा मोनसे खामानि मावनानै इनकाम दिहुननानै जायाबा जाखाया बयबो बेफोरबादिनो इनकाम खालामनानैसो जानांगौ जाखायो आरो बयबाबो साख्रियानो जा हाजिरायानो जा किबायानो जा ओमफ्राय नैथिंजाय जोंहा मेक्स आरो आं ओमफ्राय एबं गाबहोलांबाय नै दैज्लां बोथोरावबो सौफैबाय नालाय लोगोसेनो जोंहा दा थाइजौआबो ओरैबायदि थाइदों लोगोफोर ओमफ्राय रावबो गैयाबा बिदिनो मा खालामगोन मा जागोन बेफोरबायदि जाबाय थायो आरोना गांगादपायाबो गैया नालाय गांगादपा गैयाबाथाय बिदिनो आंगा मांगा मोनो आरो बांसिनानो बियो न'आव थायो नालाय ओमफ्राय मेक्सासो आंखौ नेयो आरो सोरबाफोर सिखाव फैयोबाबो मेक्सा सोंख्रावनानै होयो ओमफ्राय ना नै जोंहानि थाइजौआ माबायदि सिरि नायलाय मा थाइजौ होनो बेखौ मिथिला जिखिजाया थाइजौआ बिराद गोथाव दै लोगोफोर जोंहानिया जाय जायो माने खुगायाव खक नांखागोन आरो ओमफ्राय बियो जोबोद गिदिर जागोन बियो थाइजौआ ओरैबायदि गेदेर जागोन ओमफ्राय ना थाइजौखौनो मानसिफोरा बिराद गोथाव मोननानै जानो फैसोगारो आरो ओमफ्राय बिदिनो दा बोथोर फैलायबाय नालाय जोंहा जालायसिगोन आरो ओमफ्राय इथिंजायबो दं थाइजौआनो गोजा ओजोंबो थाइजौ ओमफ्राय न'आव जाय बुस्थुआ थायो बे बुस्थुखौ जानो लुगैया मालायनिखौसो जानो लुगैयो आरोना ओमफ्राय दैज्लां बोथोरनि जा मोजां मोनो फ्रेस ओमफ्राय आंनालाय माथो जाबावनो ओंखाम ओंख्रि संलायनोसै खामानियाव थांजोबलायबाय नालाय दा संना दोनाबाबो जाया जाबाबो जायाबाबो टाइम टेबोलाव आइजो माहारिया संना खावना दोनखानांगौ नङाबा बियो सासे आइजोनि माबायाव गोलैया आइजोनि आखु गाज्रि जाहैगोन आरो संना खावना दोनाबा ओंखायनो आङो फारसेथिं दाउदै रुदो ओमफ्राय आलुजोंनो संना दोननोसै आरो दा लोगोफोर सानावथ' सानसे अखा हाबाय ओमफ्राय ना दायो माने एम्बुआ सल' खननाय माने सानसे गाबबाय ओरैबादि दावराव मोनबाय आङो ना रायनानैनो सिरिथा होनो हायो ना बुखिनानैनो सिरिथा होनो हायो माने उपाय गैया आरो दायो गांगादपानो दै गुदुं फुदुंगासिनो ओमफ्राय गासिबो उन्दुजोब्बाय आरो ओमफ्राय फारसेथिं आङो गांगादपानि थाखाय नारजिजों अमा बेदर संनानै दोनदों ओमफ्राय ना बियो जाबाय साननि नै आलुजों दाउदैमोन ओमफ्राय ना नै ओंखाम ओंख्रि संनानै नेगासिनो आङो आयै एबं मिटिं जादों माने बे बोसोराव अखाया हाथारनांगौ बोथोरनि फिथाइ बोथोराव मोनजाहोथारनांगौ माइ दै मोजां जाथों होननानै मिटिं खुंगासिनो मालाय सोरबा आरो ABCD फरायदो बेलै खोनासंनाय खोमा हेथेना थाबाबो
खोमा हेथेबाबो खोनाथारो आरो गुसेंग्रानि गाबनाय एम्बुनि गाबनाय देन्जारसो लोगोफोर गांगाटपाया दासो फैदो अनना खाना बेरथैनो आयै हरनि 8टा जालांबाय दासो मोनफैदो मेक्स इनो माल माथा लाना दासो मोनफैदो बेरथो मेक्स दासो मोनफैदोनो एसे गोबाव जाबाय नै जोंजोब्बाय आव आव अमा बेदरजों नारजि ओंखाम दासो जाना फैदों अबाव खामानि मावनायाव बिदिनो आं दहाय जागौमोन ना है मैना मानो जाया माथो ओंखाम गैया होननासो बुंदोंमोन स' नोङो ओंखाम गैयासो होनना बुंदोंमोन स' रुमथामनि खामानि सानसेनो फोजोबबोनायखाय नोङा नोङो ओंखाम गैया होनना बुंनायखाय आं नोंखौ नेबाय दं 8टायालागै गैयामोन सानसेनो फोजोबलांनोसै होननानै खामानिखौ मावथाराखै होदो है अना होमबा ओंखायनो खानसे ओंखाम मोनजाया मोनलोङा खामानि मावबाय दं बेस्रासो सानदों आङो नोंखौ जागोन दे बाय माला जानाय खैथायाव जानाय मा फैनो उनावसो जादो रेनकट गानलायना खामानि मावनो थांदोंमोन नै दाय मेक्स खानसे गाबबाय रावबो गैयाबाबो एम्बुआनो आंनि लोगो एम्बुआनो ओजोंबो गाबदो ओजोंबो गाबदो ओजोंबो गाबदो मिटिं जादो दुगैया दै गुदुं फुदुंदो इयाव